हादोर नाङैनो सोलिफुनाय लकडाउन समाव हरखाबै सिमब्रे दिनै सानजौफुनि 12 रिंगायाव बारबोनाय बारहुंखाया बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरावबो गोबां खहा खालामलांदों। बुहुमनाङैनो साग्लोबसारनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 21 सान लकडाउनआ जोबखांनायनि उनाव फिन 19 साननि थाखाय नैथि खोलोबनि लकडाउन फोसावनायनि उनाव दिनै हरखाबै सोनाब खनानिफ्राय बिटिएडिनि सदर सहर क'क्राझारथिंबो गोख्रोङै बारहुंखा बारबोयो। हरखाबै बारबोनाय बारहुंखाया दिनै क'क्राझार सहरनि दाब दाब ओनसोलफोराव गोबां खहा खालामनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेसाफानि गामि आरो सेसाफानि गामिनि दाब दाब ओनसोलावबो न' बां, मोब्लिबनि खुन्थिया आरो गोबां मुवा बेसादफोरखौ धंस खालामलाङो। हरखाबै बारबोनाय बारहुंखाया सुबुंनि न' बांजों लोगोसे बिफां लाइफां बायदिसिना मुवाफोरखौ खहा खालामनायखौ दिनै खहा जाजानाय सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो जिल्ला खुंथायनिसिम थाबैनो नायबिजिरनो थाखाय खावलायो। हादर नाङैनो साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि लकडाउन बुब्लियावनो बेबायदि गिख्रंथाव थासारिया सोमजिफ्लेबाय थानायखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गोथौयै दुखु फोरमायो आरो न' बां खहा जानाय बिथिंफोरखौ थाबैनो सरकारखौ सुफुंनांगौ होननानै खावलायो। दिनै 12:30 समाव नैबे लकडाउननि टाइमाव गावबा गाव न' सिङाव थादोंब्लाबो ओरैबायदि मा हरखाबै बार फैदों, न' बां बिफां लाइफां गासिबो माने जोंनि बे गामिनि जा दं बायसि न' बां गैया बिदि जाजोब्बाय। आख' फाख' मा खालामनो मा मानो नै दासिमबो फन्द्र' बेस्थ'आवनो गावबा गाव न'खर फोसाबनाय मानाय थिं थुं बायनाय न' बां आरो बे बिफां लाइफां बेबायदि जाजोब्बाय। दा मा जाबावनो मा लोंबावनो बेफोरबायदिबो ओरैनो लकडाउनाव ओरैनो माबा मानसिफ्रा खस्थ' दुखुजों सिखार खालामगासिनो दङ आरो दा बे जानायनि लोगोसेयै मा मानो जालाजोबनानै दं आरो दा बे गाज्रि सरकारफ्रा नायफैबायनानै न' बांफोरखौ एसे जेनेबा जानाय लोंनायफोर जिखुनु जाया एसे सहाय सहযোगिता सरकारनिफ्राय एसे नायफैबायनानै नोंसोरनो नुनानै नायनानै अनो ना अना आं बेखौ खुब खावलायनाय थाबाय। बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफ्रा मा बुंबावनो सुखु दुखु बयहाबो बिदिनो दा बेस्थ'आवनो गोलैना थाजोब्बाय आरो बुंनो थाङोब्ला फ्राय गासिबो न' बां बिफां लाइफाङानो गुगा गुगि बारजों मा जाना फैयो जाजोब्बाय आरो दिनै। गामिया मा गामि? जोंना सेसाफानि गामि आरोखि 12:30 समाव जादों जानाया। ओरैबायदि बारहुंखा बार फैदों माने एखे सिमब्रा दसेनो 15 मिनिटसोल' बिनि गेजेरावनो बिफां लाइफां ओंखारजाया माजाया न' बांनि थिं थां बुदलाब बुसि जाजोबथारबाय आरो गासिबो गैथारला होनना बुंजायो। दा सरकारा नैबे लकडाउन जानायनि समाव मा मावनो मा दांबावनो नङा होमबा एसे नायफैनायनि गेजेरजों सहযোगिता जुदि होयोब्ला मोजां मोनगौ होननानै आं सरकारनाव नङा होमबा आर'ज गाबनानै बिदिनो आङो बुंनानै हरबाय जाबाय। Thank you.